इन्स्टाव नुना दख'ना अर्डार खालामदोंमोन जि गिबाय थादोंमोन मोजां फैगोना फैया होननानै नाथाय मोजाङैनो फैबाय एकदम गोसोखौ गोजोन मोनलायलायबाय आरो दख'ना मोजां नुनायखाय ओंखारनायखाय बिदि सोंहरो दख'ना फालिबो दं दां गैया मोजां नुदोंना नुवाखै मोजां नुदो जि मोजांखा दख'नाया बेखौसो बोरै होनदो बे गोथांखौ मेराहे बे नोंनि फालि थानाय बायदि नुयो गानबासो खानायाव बोरैया मोदांगोन बे बाजौनि दख'ना बेयो दामाजो 200 माजों बे गांसेयावहा गांसेयाव ना बाजौ ये वाला मेरा वाह ये मिस प्रियंका नैया गांनै नोंनि बेलेग नामाले सेम सेमानो Bodo yang sembang. Terus